लोगोसे गोदान आपडेट लानानै नोंथांमोननि गेजेराव आङो आरो लोगोसे नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो बरायबाय आरो खुलुमनाय थाबाय। लोगोसे मोननै गोदान आपडेटफोरा जाबाय नोंथांमोना जुदि पान कार्ड आरो आधार कार्ड नोंथांमोना जानो हागौ दङ। नोंथांमोना जुदि दिनैनिफ्राय पान कार्डनि नाम्बार नोंथांमोना बायदिसिना थासारियाव बायदिसिना जायगायाव आरो बायदिसिना एप्लाइ बायदिसिना जबनि थाखाय नोंथांमोना जेब्ला बेंकनि एकाउन्टसालागै लानानै नोंथांमोना जेब्ला पान कार्डनि नाम्बारखौ नोंथांमोना इउज खालामो अब्ला नोंथांमोना जुदि दिनैनिफ्राय जुदि पान कार्डनि नाम्बारखौ नोंथांमोना जुदि गोरोन्थियै नोंथांमोना गोरोन्थि नाम्बार एबा नन कारेक्ट नाम्बारखौ नोंथांमोना गोरोन्थियाव नोंथांमोना पान कार्डनि नाम्बारखौ गोरोन्थि पान कार्डनि नाम्बार नोंथांमोना होयोब्ला अब्ला नोंथांमोना जानो हागौ आयेननि बेरेखा आरो नोंथांमोना बेफोरबायदिनो आधार कार्डनि बिथिङावबो नोंथांमोना जुदि आधार कार्डनि नम्बरखौ नोंथांमोना गोरोन्थि होयोब्ला जाय नाम्बारा दङ बे नाम्बारखौ नोंथाङा लिरनायाव जुदि नोंथांमोना गोरोन्थि जायोब्ला अब्ला नोंथांमोना भारतनि आयेन बायदियै नोंथांमोना आयेननि बेरेखा जानो हागौ। बेनिखायनो दिनैनिफ्राय नोंथांमोना पान कार्ड आरो आधार कार्डनि जेब्ला नाम्बारखौ नोंथांमोना लिरगोन जायखिजाया थासारियावनो बेंकनि एकाउन्टआनो जा बबेबा मोनसे एप्लाइ खालामनाया जा अब्ला नोंथांमोना मोजाङै आरो थोंजोङै नायनानै लिरबानो जाबाय जाहाथे नोंथांनि पान कार्ड आरो आधार कार्डनि नाम्बारा नोंथांनि गोरोन्थि जाया। लोगोसे गुवाहाटी सिटियाव फैबाय थादों मोनसे गोदान आपडेट नोंथांमोना नुनो मोनदों गुवाहाटी सिटियाव थाबनो मेट्र' ट्रेन आरो मेट्र' ट्रेननिफ्राय गुवाहाटी सिटियाव आपडेट जागासिनो दङ एबा मेट्र' ट्रेननि लाइन बनायनो एबा मेट्र' ट्रेननि खामानि मावनो लागासिनो दङ। लोगोसे मेट्र' ट्रेनखौ उल्टायनानै बुंनाय जादों मेट्र' लाइट प्रजेक्ट आरो मेट्र' लाइट प्रजेक्टआ थाबैनो जागोन। आं मिजिंथियो बेखौबो आरो नोंथांमोना नुनो मोनगोन मेट्र' ट्रेन गुवाहाटीयाव आरो बबेथिं बानायग्रोगोन बे जेबो थागथियारि जायाखै नाथाय नोंथांमोना बानायबा नुनो मोनगोन। भिडिअखौ माबायदि मोनखो जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदान नोटिफिकेसनखौ साबस्क्राइब खालामनानै अल अपसनाव थुनानै होबानो जाबाय जेन आंनि आपल'ड खालामनाय भिडिअखौ नोंथांमोना बयनिसिमबो सिगांनि मोनो। अब्ला नेक्स्ट भिडिअजों लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय